40 লাখ অৰুণোদয় পৰিয়াললৈ আমি 9,000 টকাকৈ আগবঢ়াম। गाबोन 10 तारिख नङा होमबा अरुनोदयखौ मोनगोन ना मोना बयनाबो सोंथि फैगासिनो नङा होमबा सिगां दाखालिबो मोनाखै हेमेन्ट मामाया गाबोन 10 तारिखआव 9,000 सोना होगोन होननानै खोथा होनदोंमोन नङा होमबा रायजोफोर मैया हेमेन्ट मामाया मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां लाना फैदों माखासे खोथा बुंदों रायजोफोर नोंसोर सिगांग्रो नैबे खोथाखौ नायलांग्रोदो बिनि उनाव हेमेन्ट मामाया मा होनखो जोबजासिम नायलां नङाबा नोंसोर सुबिदाखौ मोननाय नङा रायजोफोर अरुनोदय 9,000 नङा होमबा 9,000 मोनथारगोन गाबोन मोनगोन ना मोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांदो जोंना मामाया मा बुंखो माबायदि मोनगोन माबायदि टाइमाव मोनगोन नङा होमबा रायजोफोर नायलांदो थ' गोदानब्ला फिसा साबस्क्राइब खालामना होदो शेयार खालामना होदो रायजोफोर मा भिडिअखौ नायलांदो जोबजासिम नायलां नङाबा बुजिनाय नङा जानला मोनला खोथाखौ बुंलाबायनो नाङा नोंसोर रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय गाबोन जाय मोनगिरिफोर 9,000खौ मोननो हागौ आरोखि भिडिअखौ नायगोर मोनगोन ना मोना होमबासो बुजिगोन नोंसोर। ইতিমধ্যে আপোনালোক সকলো অৱগত যে অহা 10 তাৰিখ 10:30 বজাত অসমৰ 40 লাখ অৰুণোদয় পৰিয়াললৈ আমি 9,000 টকাকৈ আগবঢ়াম। এই উপলক্ষে অসমৰ প্ৰতিখন পঞ্চায়তত অসমৰ প্ৰতিটো কাৰ্বি আলং আৰু ডিমা হাছাও জিলাৰ MSC অঞ্চলত আৰু BTCৰ VCDC অঞ্চলত আৰু নগৰসমূহৰ ৱাৰ্ডত আমি একোখনকৈ সভাৰ আয়োজন কৰিছোঁ। 10:30 বজাত এই সভা অনুষ্ঠিত হ'ব আৰু সভা চলি থাকোঁতেই আপোনালোকক আমি এই 9,000 টকা দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম। সেইবাবে মই সকলো অৰুণোদয় হিতাধিকাৰী পৰিয়ালক এই সভাত উপস্থিত থকাৰ বাবে বিনম্ৰভাৱে নিমন্ত্ৰণ আৰু আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। আপোনালোক সকলোৱে জানে অসমত সৰ্বমুঠ 40 লাখ অৰুণোদয় পৰিয়াল আছে আৰু আমি যেতিয়া 9,000 টকাকৈ তেখেতসকললৈ সন্মান হিচাপে আগবঢ়াম সৰ্বমুঠ 3,600 কোটি টকা লাগিব। একেদিনত একেলগে 3,600 কোটি টকা এনেধৰণে হস্তান্তৰ কৰাটো এক অভিলেখত পৰিণত হ'ব। আপোনালোকৰ সাহস আৰু আপোনালোকৰ প্ৰেৰণাৰ বাবে আমি এনেধৰণৰ সাহসী কাম কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। অহা 10 তাৰিখে পুনৰ কৈছোঁ 10:30 বজাত আপোনালোকৰ গাঁৱৰ আপোনালোকৰ পঞ্চায়তৰ সভাখনৰ নিৰ্দিষ্ট স্থানত আপোনালোক যেন আহি উপস্থিত হয় আৰু 9,000 টকা আপোনালোকে যেন লাভ কৰে। रायजोफोर भिडिअखौ नुबाय नङा होमबा खोथा होबाय मामाया गाबोन हाबजोबसिगोन गासिबनाबो जा मोननांगौ नङा होमबा जाय मोनगिरिफोर जायना एकाउन्टफोरा थिगैनो दं मोनजोबसिगोन बिसोरो जायना थिग गैया बेफोर आसा गैया आरोखि थ' रायजोफोर गाबोन मोनगोना रोखा जाबाय हेमेन्ट मामाया होननानै बुंखाबाय रायजोफोर बेनोसै दिनै भिडिअ जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो रायजोफोर थ' मोनगोना रोखा जाबाय आरोखि गाबोन सोना होगोन गाबोन 10 तारिख नङा होमबा 10 तारिख हाबखासिगोन नोंसोर मा खालामो खालामदो 9,000 नङा होमबा खेबसेनो 9,000 हाबगोन थ' रायजोफोर साबस्क्राइब खालामना होदो बेबायदिनो आरोबाव गोदान भिडिअ नायबावनो थाखाय आरो बै बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंसिनाव थाङो रायजोफोर थ' दिनै भिडिअ एसेनोसै रायजोफोर साबस्क्राइब खालामना हो।